Hello friends, फरायबाय Bodoland official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनै समबार दां साननैसो रेस्ट लादोंमोन बिनि गेजेराव गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जे आदा Gr-4 साख्रि BTC आ दैयाव थांसिगोन नामा एबा गोदान सरकाराव साख्रि होनो हाला नामा एबा साख्रि होनो हानाय पावारा गैला नामा BTC सरकाराव ना गोदान साख्रिनि अफिसियेल नटिस होगोन नामा Gr-3 Gr-4 बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स सोलिगासिनो दङ आरो लोगोसे जायफ्रा इन्टारभिउ होदों बिथांमोना कमेन्ट्स खालामदों आरो जायफ्रा इन्टारभिउ होआखै बिथांमोना जेबो मोनथिया बेनि बागै दा जायफ्रा मोनथिया नोंथांमोना भिडिअ नायजोबजासिम आरो जायफ्रा मोनथियो नोंथांमोनाबो भिडिअ नायबानो जाबाय दा हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना नैबे बड' अफिसियेल इउटुब चेनेलावहाय मोननो हायो दा जों फैबाय CSB पर्टेलाव दा फैयोब्ला जों अफिसियेल नटिसखौ मोनसेल' मोनगासिनो दङ बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो गार्डआव बिनि पस्टआ गासै 157 दङ दा बिनि इन्टारभिउआ डेट फैथ'वाखै दे इन्टारभिउ डेट फैथ'वाखै गोबांथार सोंदोंमोन जायफ्रा एप्लाइ खालामदों बिनि बागै जेबो डिसकासन जायाखै होननानै मिथिनो मोन्दों बेनो जाबाय डिपार्टमेन्टआव मावग्राफ्रा बुंनाय बादिब्ला बेनि सायाव सावरायनाय जाथ'वाखै बेखायनो बिनि फिजिकेल टेस्टआ फार्स्ट टेस्ट 1 जागोन नालाय फार्स्टआव दा बे जाथ'नाय लाहार फाहार जाथ'वाखै जेब्ला गोजौनिफ्राय अर्डार फैगोन अब्लासो बियो जागोन दा बेखायनो दा गैथ'आ आं बेखौ खोन्थाबाय नाथाय अब्लाबो एप्लाइ खालामना दोनदों नोंथांमोना रेडि जाबाय थानो हागोन दा बेखौ जों दोनथ'बाय दानिया गोबांथार सोंनांगौ टेटनि रिजाल्टआ मा जागोन स' फार्स्ट रिजाल्टआ टेट फैगोन दे स' टेट फैगोन बेनिफ्राय जोङो गुबुन आयदाखौ जों नेक्स्टआव सावरायगोन बेनो दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन आरो बेखौहाय पाब्लिश खालामदोंमोन नैबे CSB आ दा बे CSB आ पाब्लिश खालामनानै होदोंमोन 2025 नि एप्रिल दाननि 4 डेटआव अके माने 4 खालार खालि दा खोथाया जाहैबाय ग्रेड 4 आव गोबांथार पस्टार दंमोन आरो माखासे केटेगरि दंमोन दा नै बेखिनिया लास्टआव ओंखारनायमोन 275 जेराव बेखिनि डिपार्टमेन्टआव दङ आरो लोगोसे बेनि फरायनाय मिनिमाम क्लास 8 पास आरो मेक्सिमाम HS पास बे केटेगरिया आरो मोनसे फार्स्टआव अफलाइन एप्लाइ जादोंमोन जेराव मिनिमाम हमना ला 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पासआबो माने एलिजिबल जादोंमोन हयथ' क्लास 8 पासआबो बाव दङमोन आरो जायखिजाया डिग्री पासआबो एलिजिबल जादोंमोन मोननै रोखोमनि एप्लाइ जादोंमोन दा बे मोननै रोखोमनि एप्लाइ जानायनि इन्टारभिउआ गासैबो जोबखाजोब्बाय थ' गासैबो जोबखाजोब्बाय खालि मा जादोंमोन अरेल टेस्टल' बावहाय CSB आ लादोंमोन अके CSB निफ्राय अरेल टेस्टखौ लानाय जादोंमोन दा टटेल पस्टआ गोबांथार रोखोमनि 300 प्लास थागोन दा बेखौ नायोब्ला गोबांथार इन्टारभिउ होग्राफ्रा बा लाइमोनफोरा नेगासिनो दं जे गावसोर जिनोखि बायबा टेस्टआव सोरबा एक्सेलेन्ट खालामदों सोरबा मोजां रिजाल्ट खालामदों गोबांथार आसा खालामबाय थादोंमोन नाथाय सरकारा बे समाव साख्रिखौ होलांनो हायासै नाथाय दा सरकारा चेन्ज जाबाय अब्ला मोनसे बिग कुइसन थांनाय बारनिखौ देग्लायनि सरकारा एक्सेप्ट खालामोना खालामा बेसो गुबै बाथ्रा नाथाय नैबे CSB आसो बिनि इन्टारभिउखौ लादों दा CSB आ मोनसे इन्डिपेन्डेन्ट बडि होनना जों मिथिगौ अब्लाबो माखासे कुइसन थायो दा बिथांमोना मा खालामगोन गोबांथार माने एक्चुअलि जोंनि लाइमोनफोरा गिगासिनो दङ आरो लोगोसे जुदि बे केन्सेल जामारोबा थ' केन्सेल जायोबा जोंनि लाइमोनफोरनि बैसो इयुथ्स आरो फरायनाय नाजानाय गासैबो दैयाव थांजोबगोन आरो नाथाय आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन जे नोंथांमोना टेनसन लानाङा टेनसनाव थाथ'नाङा जे 100% बियो केन्सेल जानायनि दासिमबो नटिफिकेसन ओंखाराखै दा बेखायनो नोंथांमोना टेनसनखौ लानाङा लासै समजों थिग जागोन मानोना सरकार दानिया दासो 8 बा 9 मान्थस रानिं जादों जानांगौ दा बिनि थाखायनो माखासे जेनोखि सिङाव जेनोखि भेरिफिकेसन बे जादों जानांगौमोन इन्टारनेलि माखासे नायबिजिरनाय हाबाफारिया जायो नालाय दा बेखायनो टेनसनखौ लाथ'नाङा दासिम केन्सेल थांथ'वाखै स' दासिम केन्सेल थांथ'वाखै नाथाय दा बाथ्राया बेसो जे नैबे सरकारा सोरबा बुंदों जे 5000 भेकेन्सि फोसावगोन होननानै जुदि 5000 भेकेन्सि फोसावो बिनि गेजेराव जुदि ग्रेड 4 भेकेन्सि होयो अब्ला सानदो जे सिगांनि ग्रेड 4 आ माबा मोनसे जानो हासिगौ नाथाय दासिमबो अफिसियेल नटिस होआखै ग्रेड 3 ग्रेड 4 नि गोदान साख्रि दा ग्रेड 4 आनो साख्रिखौ होनो हायाखै अब्ला ग्रेड 4 ओंखारबावोब्ला स' बे मोनसे ब्रेकेट थागोन कुइसन थागोन बेनि सायाव जों नेक्स्टआव सावरायगोन नाथाय दासिमबो केन्सेल बियो जायाखै अके स' केन्सेल जायाखै आरो बे फार्दार प्रसेस जायोबा बियो जुन आरो जुलाइ आरो आगष्ट बे दान मोनथामनि गेजेराव खबरखौ मोनगोन जे बियो मा कन्डिसन जागोन दा बेखिनियानो दासिम जेबो केन्सेल जाथ'वाखै टेनसन लानाङा मानोना गोबांथार कमेन्ट्स खालामदोंमोन नालाय बिनि बागै स' बेखायनो भिडिअ खालामबाय जाहाथे बयबो नोंथांमोना मोजां मोनो गोसोखौ आरो लोगोसे बेल' जे नोंथांमोना जेनोखि केन्डिडेट्स दङ
जायफ्रा केन्डिडेट दङ नोंथांमोना बे 275 ग्रेड 4 आरो नेक्स्ट लेभेल जेनाखि सिगां जादोंमोन बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना बयबो डिसिप्लिननिहाय CSB-नावहाय डिमान्ड खालामनांगोन बा सरकारनाव बयबो डिसिप्लिन आरो लोगोसे रिकुवेस्ट खालामनांगोन जे थांनाय बाराव जि इन्टारभिउ जादोंमोन बेनि रिजाल्टखौ नांगौ होननानै डिमान्ड खालामबा जानो हागौ इयुथ्सनि खोथाखौ माने गोसो लायो नालाय गोसोआव होयो बेखायनो इयुथ्सआ डिमान्ड खालामबा बेनि रिजाल्टआ गनाय चान्सआबो दङ नाथाय केन्सेलआ दासिमबो जाथ'वाखै आरो जुदि केन्सेल खालामबा बे मोनसे जारिमिनारि जाना थागोन जेरावहाय माने लाइमोनफोरा रावखौबो ट्रास्ट खालामनाय नङा दा बेखिनियानो दिनैनि थाखाय आपडेट